Hai guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ'हाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय दिनै इउपिपिएलनि मिटिं दं आरोना ओमफ्राय बेयाव थांनो ओंखारबाय जोङो बे मिटिंआ अबेहाय जागोन होनोब्ला ग्रिन फिल्डआव जागोन आरोना जोंनो थांनो थाखाय साखाफारा जाबाय नै गारि एसे माबाखौ गारमाखौ एसे गिदिर खालामब्रा गारमायानो बैसागु जानायनिफ्रायनो मानसियानो मोजां नङा आरोना लोमजागासिनो ओंखायनो बोरैबा बुलब बोरैबा नुदों आरोना ओमफ्राय जों थांनो ओंखारबाय नै गारिया जों गारि गाखोनोसै आरोना हजोंहाय लोगो मोनहैसिगोन बबेयाव गथ'आव गारि गाखोनोसै नै जोङो सेरसै एबार गारि गाखोसिगोन ना लोगोफोर नै जों आङो फार्स्टआवनो गाखोदों आं ड्राइभार जागोन आरोना दिनै गाखोनोसै बिदिबा ओइलाय गारिया ओरैजाय देखायहरदो दा लोगो मोनफिनसिगोन ग्रिन फिल्डआव सहैयोबा फैदो Orada này rồi. Orada này rồi. Ôi vẫn là mà luôn như này. एबार जोङो गाखोबाय आरोना नै थांजोब्बाय गारिया जा बुरजा जाखाबाय जोंना गारिया ना लाइन थांजोब्बाय हेबा हजोंहाय दा ग्रिन फिल्डआव सहैबा लोगो मोनसिगोन लोगोफोर जोङो दा गारिखौ सालायगासिनो आरोना सारि लबार सिंजोंसो हाबखाबाय थाबायगासिनो जों सफैनानै नै लबार सिंजों ओरै बारस'बाय जोङो नै जायगाया बैथिंसो फैबाय जों नै जायगायावहाय जा मानसि नायनोबा र' मानसिखौ केमेरा बेक खालायनो
Nahar आइसक्रिम जानाया आइसक्रिम जाजोबबाय जों गरमनि थाखाय आइजि मा नोंखौ नुवासै आरजा थाखुमायो आइसक्रिम जानोसै नै जा गरमनि थाखाय नागिरै नागिरै बावसो मोनफैदों জীবন পাই Away kana fैनाया